Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ गुबुन मोनसे गिदिर भिडिअ हरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबोद नायलांगोन होननानै। आं दिनै फुंनिफ्रायनो ब्लग स्टार्ट खालामदों। दाथ' टाइमा फुंनि 8:30 जादों आरो ओमफ्राय दानो जोंहा सानसुनि ओंखाम ओंख्रि संखाबाय आरो आं गासिबो रेसिपि देखाया आरो नोंथांमोना रेसिपि देखायबाथाय नायनो बायोना एसे ओंखायनो बरिं जायो। मात्र आं दा खिन्थानो नागिरदों आरो आङो सानसुनि जानायनि थाखाय बा लान्चनि थाखाय दिनैहाय मा संनो नागिरदों बेखौहाय माने आङो एसे डेलि ब्लग खालामनो ट्राइ खालामनो नागिरदों आरो मास मोनसे 1 month हागोन ना हाया नायनोसै। नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थाफाबाय थाबानो जाबाय, माने आंखौ सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय, नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौहाय। आङो 1 month मास मोनसे डेलि ब्लग आपल'ड होनो हागोन ना हाया आरो बेखौहाय बे आंनि चेलेन्ज आरो हारसिंनो। थ' बिदिबा नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ। फार्स्टआवहायनो आङो बेखौ दिन्थिग्रोबाय, बेखौ संगोन आरो दायो दाउ बयलार गांखं। एक्सुवेलि आङो जाया, आइ बाबा ओमफ्राय जोंहा क्रिसाननि बाबा साथाम आरो बेखौल' संगोन, बेखिनिखौल'। ओमफ्राय बियो थासिगोन दा मोनानि थाखाय आरो थ' आं फ्रिजआव सोनानै दोनसै। ओमफ्राय ओंखामाथ' मोनखांबाय। ओंखामा माने फुंनि थाखायल' आरो नैबे आंनि मैखुन सायना लाखाबाय आं। नैबे जाहैबाय सामब्राम बानलु, ओमफ्राय बेयाव दालि रुखांबाय आरो आङो होननानै आङो बेदरखौ एवहरग्रोनोसै आरो बेखौ संहरग्रोनोसै आं दाउखौ एसे एवस्रोनानै लाबाय बानलु गोरान, ओमफ्राय नैयाव खेबसेनो सामब्राम गोजा, सामब्राम गुफुर, हाइजें देना लाबाय, बेखौ होसनसै बेयाव थावआव। दालिया मैखुनखौ एवनोसै, साराय दुंखाबाय। भाजाखौ होनांसिगोन। थावखौ हरग्रोनांगौमोन आं, ओमफ्राय बावदों। माबाखौ थावखौ बानलुखौ हरग्रोनांगौमोन आरो मैखुन भाजा। माबाय सासेया माबायदि जादों होनदों मैखुन एवनाया? मैखुन दोनना बरिया जादों। फ्राय ना, आं बिराद गोथाव मोनदों फ्रायखौ। दिनैसिम संनायाव मा होनो बेनो गोथावसिन जादोंना? नों संनाय आं संनाय। आगोलना ग्रेभिमोन आरो ग्रेभियाबो गोथावमोन, भाजायाबो गोथाव। भाजायानो बे टमेट' होबा साबसिन जादों ने भाजाबा? एबारनिफ्राय बिदि जाबाय थानोसै दे। बारनैल'मोन बेखौनो रंजादों आं। दाउदैबो बावसो मालाय, दाउदैबो बावसो मालाय बेना होनदां। रेडि, बेखौनो मानो लानांगौ। ओमफ्राय नै बिफा थांखांनानै दसे क्रिसाजों गेलेफाबाय, माने नायबाय आरो क्रिसाखौ। बिदियावनो थाफाबाय थानांगौ, नायबाय थानांगौ। दा थाबायनो रोंस्लिंनाय नालाय दसेनो गोलैयो, खैबार गोलैयो फात्तायानो गैया। जि जुमाय फेनाय बायदि खायलें खुइलें थाबायो। थाबायनोनो रोंथाराखै, बेनो खारलायबावो आरो ओमफ्राय जि खरा थाबायनोसै। फुनथेंनानै गुस्थियानो खनथाम खनब्रै जाबाय दुखु मोननानै थै ओंखारनाया, थेवबो खारो। खालि गेलेनो दाना बाजानोनो बालायबावो, गेलेनो लुबैनानैनो बाजानो बायो।
Bố thằng mà. Bố thằng nữa. Đây cái sao? Bố thằng lên nữa. Bố thằng nữa mà. Hai chung thằng này sao vậy này? Bây giờ. Cả đúng cái này bảo ơi. Aya. Bố thằng nữa. Tha cái sao tha. देवल फुजानि जुलाफि मोनजाबाय नै जा खाजा लाबोनाय मा जादों नोङो जाखावखायो आसोला नों मा जादों मामि जुलाफि जादों नोंबो मा जादों नोङो मोनसेफोरबो होलायखो Mam जादों दे mam जादों दे नायलाय फोर जाया मोनानि थाखाय दै फुदुंखाबाय आङो नै अदाबाव फुदुंबाय आरो आराम ग्लब ग्लब गोदौ होनानै मा होनो गुसु खालामनानै दोनसै आरो नै दिनैनि दिना बेबायदिनो थांलायबाय मोनानोसैयानो नै माने मोनाबायानो बेलासिबाय आं आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय दहाय भिडिअखौ लाबाय थानाय जायाखिसै मामिजों थाफाबाय दसे गेलेबाय आं एसे बेखौबो दिन्थिबाय नोंथांमोननो ओमफ्राय जोंहा न'आवहाय मा होनो इनभार्टार माबानो फ्लेक्सखौ चेन्ज खालामोमोन आरो जि जायगायाव दोन्दोंमोन बेनिफ्राय बेलेग रुमाव दोन्दोंमोन जों दुब्लियाव दंमोन आरो फार्स्टआवहाय ओमफ्राय बेनिफ्राय बेलेग रुमाव दोनहैबाय आरो मानो होनबा उन्दै गोनांना उन्दै गोनाङाव बिदि इनभार्टारफोरखौ माने दोनबा एसे गिथावथाव जायोना दांहैलाबायगोन माखौबा बख'हैलाबायगोन दाथ' आरो थाबायनो रोंबायना बेनि थाखायनो रिस्कि जायो होननानै आं सोलायहोबाय आरो ब्लग भिडिअआ माबोरै जाखो मिथिलानो आङो जेबोथ' केपचार खालामनो हायाखै बांद्राय थेवबाबो आं जेखिनि हायो बेखौनो भिडिअ खालामनानै शेयार खालामबाय आरो नोंथांमोनजों थेंक इउ स' माच नोंथांमोननिसिम आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर बाय बाय